Hi guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel फिन बरायबाय guys. So guys, माने दिनैहाय आं मोनसे फिसा सेन्टाराव नोंथांमोनखौ बेरायहैनो लांगोन आरोना. माने आङो जोंनि गामियावनो दं आरोना guys. आं माब्लाबाबो देखायाखै, बेनिफ्राय आं दाखालि देखायनो सानदोंमोन खिन्थु अखा हादों आरोना guys. ओमफ्राय माने आं दिनै थांगोन आरोना. ओमफ्राय बिनि सिगां थांनायनि सिगां माने आं गय जानोसै. माने आं गय जानो बिराद मोजां मोनो दै guys. दाथ' गैलामोनलै. फाथै गैया आरोना, फाथै लानांगोन. आं माने गय जानो बिराद मोजां मोनो ओमफ्राय नोंथांमोना गय जायोना जाया आंनो कमेन्टआव खोन्थाहर बेनिफ्राय सोरबा सोरबा बुङो आरोना माने गय जाबा हाथाया माराम जायो खिन्थु जानायनिबो टेकनिक दं दे गाइस माने सुनै जानो नाङा आरोना आं दिनै नोंथांमोननो खोन्थानि नोंथांमोना मानिया नोंथांमोननि खोथा मा होनदों फाथै खादों औ ओरैहाय माने दिबिया फाथै खादों आरोना माने गय जानायनि माबाया आरोना मालाय फाथैखौ गांसेल' न'आवनो गायनाय आरोना दिबिया सामफ्रामबो खायो माने गय जानायामोन ना गाइस गय जानाया माने माबा आरोना मा होनना बुङो नोंथांमोना मानियो माने नोंथांमोननि खोथा आरोना माने आंनि साननाय बायदिब्ला आरोना आंथ' दैलि गय जायो गाइस आं सानसेयावहाय खनबा 6 बार मालाबा 10 बार गाहामबो जायो बेनिफ्राय माने गयखौहाय जायोब्ला फाथैजों सुनैजों जानानै माने माबाखौ सरि फाथैजों गयजोंल' जानांगौ आरोना ओमफ्राय सुनै जाफानो नाङा आरोखि सुनै जायोब्ला कालार जायो ओमफ्राय बे कालारानो हाथायाव नांनानै गोरा जायो ओमफ्राय बे गोरजायानो कनभार्ट जानानै गोसोम जायो आरोना गाइस नोंथांमोना बे खोथाखौ मानियो मानिया आं मोनथिया खिन्थु आं बेखौ फोथायो दा माने जानोसै आरोना ओमफ्राय होख्लायलांसै माने बारा गोजान जायालै गाइस माने 1 किल'मिटारनि खम जागोन माने गामि खर'आव आरोना ओमफ्राय थांसै आं माने गामसासो गानदों आरोना गाइस नै खाथि नालाय बेनिफ्राय मा मोनो बेवहाय मा दखाना मोनबेसे दङ माबायदि जायगा आं नोंथांमोननो देखायनोसै थ'दो आरो भिडिअ'आव नोंथांमोना गोदानब्ला अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअ'खौ जागायनोसै थ'दो आं दायो बड'लेण्ड सेन्टाराव सफैबाय आरोना बेनिफ्राय मानसिफ्रा दा गैथ'वा नैबे दादि हारसिंल' दङ आरोना बेनिफ्राय माने बे दखाना दादिनो बेनिफ्राय दा बेलासि टाइमाव बिराद मानसि जागोन आरोना आं दा माने सानजौफु टाइमाव फैदों नालाय बेनिफ्राय आं सफैबाय नोंथांमोननो आं देखायलांगोन ओमफ्राय बाजारबो दङ आरोना बाजारबो जायो बेनिफ्राय आं दा खोन्थागोन मा खालि जायो बाजारा नायनोसै बड'लेण्ड सेन्टारखौ माबायदि स' गाइस नै बियो आं एजान फैदोंमोन आरोना नैबिजा बेनिफ्राय नैबेफोरनो आरोना दखाना बेहाय माने आगोलहाय फिसासोमोन दै दा बिराद गिदिर जाबाय आरोना आं स्कुटिखौ बेहाय दोनबाय आरोना ओमफ्राय नैबे गोदान माने बानायनो नागिरगासिनो दं आरोना दखानखौ बेनिफ्राय ओरैहाय माने दा बन्दथ' आरोना बेनिफ्राय दा मानसिया खम जायो आरोना दा सेन्टार नालाय माबा सानजौफु नालाय बेलासियावहाय बिराद मानसि जायो आरोना ओमफ्राय नै गोदोहाय बेफोर माने माबा नङामोन आरोना इसिबां बिदि गिदिर नङामोन दा माने सानफा एफा देरगासिनो दं आरोना दखाना ओमफ्राय बेनिफ्राय गारिबो खारो आरोना गाइस दा बिनिफ्राय रेलवे स्टेसन बिसना सारिआलि टाउन सहैयो आरोना बेनिफ्राय गारि खारो आरोना ओमफ्राय नैबेफोर दखान बेवहाय ना दानो आरोना गाइस ओरैहाय गोलावथार आरोना बेनिफ्राय बेवहाय जाहैबाय बेवहायबो दखान दं आरोना ओमफ्राय नै आं जायथिं फैदों ना बिजा हाथाय जायो आरोखि गाइस ओमफ्राय बे हाथाया शुक्रुबार खालि जायो आरोना गाइस बेनिफ्राय शुक्रुबार खालि जायोबो गासिबो मोनजोबो आरोना मैगं थाइगं बेदर ना मेथाइ सौराइ जि जोम गाननाय जोमनाय गासिबो मोनजोबो आरोना नैबे जाबाय साहा हटेल आरोना बेवहाय फ्राय जोंनि बर'फोरनि दखानानो बांसिन जायो दे गाइस ओमफ्राय नै दा माबा गैया नालाय लांदां जानानै दंथ'यो आरोना ओमफ्राय हरैहाय आरो नैबे हाथाय आरोना शुक्रुबार खालि जायो आं दाखालि शुक्रुबार खालि बानायनो नागिरदोंमोन आरोना नाथाय अखा हानायनि थाखाय ओरैहायबो दं आरोना आं बाजारखौ माब्लाबा दिन्थिगोन आरोना गाइस नै हरजाबो दङ बे गासिबो लकेल दखान आरोना ओमफ्राय ओरै गोदान बानायगासिनो दङ ओरैहाय नै गोदान बानायगासिनो दं आरोना माने गाइस मिथिबायना बुस्थुआ आगोलहाय फिसामोन बिनिफ्राय बाजारबो गैयामोन बेनिफ्राय बाजार लाबोनाया फ्राय 2 बोसोरसो जाबाय नामा ओमफ्राय बिराद देरलांगासिनो दं आरोना गाइस ओमफ्राय नै बेवहाय दा मैगं फानफैगोन आरोना बेवहाय दा मैगं फानगोन आरो गोथां मैगं बेवहाय मोनगोन आरोना गाइस स' गाइस बोथोरा बिराद गरम आरोना बेनिफ्राय नोंथांमोनाथ' नुबाय बाजारबो जायो आरोना बाजारा शुक्रुबार खालि जायो बिराद मानसि जायो आरोना गासिबो हाजो खर'नि मानसिफ्रा बेहाय फैयो बेनिफ्राय बेहायनो गारि घरा मोनो टम टमबो फैयो आरोना बेवहाय
बेनिफ्राय गासिबो माने मा होनना बुङो बेनिफ्रायनो जों सारियालि बायदिसिना गासिबो सहैजोबो आरोना ओमफ्राय ओरैहायनो थम थम खारबोदों नै माने बे बालिसां होनाय सेन्टारसिम नै गुमै माने बालिसां सेन्टारसिम माने बिनिफ्राय थम थम गाखोनो हायो आरोना बेनिफ्राय अट' बेनिफ्राय बेबायदिनो गिदिर गिदिर गारिफ्रा माने डाइरेक्ट बिश्वनाथ सारियालि खारो आरोना रेलवे स्टेसन थाङो आरो ओमफ्राय दखानफ्रा नै दासो गोदान गोदान जागासिनो आरोना सिगाङावहाय फिसाथारमोन ओमफ्राय बेनो आरोना गासिबो बड'लेण्ड सेन्टारा जोंनि गामियावनो आरोना बियो बेनिफ्राय बाजारा शुक्रबारखालि जायो आरोना गाइस बेनिफ्राय आं बाजारखौ मालाबा लाबोगोन आरोना बेनिफ्राय बेवहाय माने बे लकेल दखानावबो दख'ना जि जोम सेन्देल बायदिसिना गानग्रा जोमग्रा बेसादफोर गासिबो मोनजोबो आरोना गाइस माने मोनजोबो आरोना खिन्थु दखाना सेन्टारा माने दासो देरगासिनो दं आरोना गाइस ओमफ्राय बिनोमोन आरोना बड'लेण्ड सेन्टारा स' गाइस आं माने दायो सफैबाय आरोना न'आवहाय बेनिफ्राय नोंथांमोनाथ' नुबाय बड'लेण्ड सेन्टारा माबायदि बेनिफ्राय आं मालाबा बाजारखौ देखायगोन आरोना बिराद गरमथार ओमफ्राय मानसि खममोन आरोना बेनिफ्राय बेलासियाव मानसि जायो बेनिफ्राय दाथ' आं नुसैबाय ओमफ्राय नै टिफुआ मायाव गाखोना दं मोख्रा बायदि एकदमबारे गोलैगोन मोजां गाखोआ दालाया फिसा फिसाखा सफारिया नै बिराद सफारि सामफ्रामबो जाफैबाय थायो आरोना बियो ओमफ्राय मानसिया दहायहाय आंजों थांफानो नागिरदोंमोन आरोना टिफुआ बेनिफ्राय मानसिया दहाय खान्थाल जानानै बुस्थुआ उदै सादोंनो ओमफ्राय सिखारनो हायासै ओमफ्राय आंजों लांफाजायासै आरोना गाइस बिराद ओमफ्राय दा सफारि जानो फैलायबाय ओमफ्राय गाइस दा 12ता सम जाबाय सानजौफु सम बेनिफ्राय ओंखाम जानोसै आं ओंखाम उखैबाय नोंथांमोनाबो ओंखाम जादो बेनिफ्राय नोंथांमोना बेदरबा आंनो खोन्थाहरदो माबायावहाय कमेन्टआव ओमफ्राय आंहाथ' नै बिराद गोथावखाय आरोना सबायजों साम' गाइस दिनै आंनि ओंख्रिया स' गाइस भिडिअखौ मोजां मोनदोंबा लास्ट साबस्क्राइब खालामना गालांदो बेनिफ्राय लाइक होना गालांदो स' दिनैनि थाखाय एसेबांआनो लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअ'आव